Hello friends, hello logoper. Welcome to my YouTube channel. Please and like and subscribe. Today I come to City Central Institute of Technology. This is the City College under the Bodoland Kokrajhar, Assam, near the Debargaon and Sinali. So I would like to request all the metric pass students in our India. Let's come to study here. Your choice in the city. There is so many students are study good branches here, like the branches diploma, BTech, and MTech. First of all, civil engineer, computer science and engineer, electronics and communication engineering. 3 number is 4 number information engineering, 5 number information technology, food processing technology, electrical engineering, mechanical engineering. There is have the 1000 student maximum study yearly every year. So people are search the Google www.cit.ac.in. बेखौनो आं बुङोदि दिनै बे जाहैबाय जोंनि आसाम बा बड'लेण्ड बिटिआर ओनसोलाव थानाय क'क्राझार ओनसोलाव थानाय देबोरगाव बा नि खाथियाव बेवहाय जोङो गाव गावनि फिसाफोरखौ ब्लग भिडिअ डिप्ल'मा बा बिटेक बा एमटेक जेरैखिजाया फोरोंनांगोन। मानो होनब्ला जोङो बेबायदि टेक्न'लजि कलेजाव फोरोंनानै गाव गावनि फिसाफोरखौ इन्जिनियार खालामनो हायो। नङाब्ला जोङो जेबो गुबुन राहा मोननो थाङा गावनि ओनसोलखौ डेभेलप खालामनो बा फोजौखांनो थाखाय बेफोरबायदि कलेजाव फरायनानै जोङो मोजां साख्रि मोननो हायो बा जोङो गाव गोसोनि साननाय बायदि खामानिखौ मावनो हायो, रिसार्च खालामनो हायो जेरैबो। बेनि थाखायनो आंनि जोंनि बर' रायजो राजा जायफोरा गावनि फिसाफोरखौ फोरोंनो थाखाय गोसो दं, जेरैखिजायाब्लाबो बेवहाय फोरोंनो बेहाय ST OBCनि केटागरि थायो बा थाखो थायो। बेखौ जोङो गुगोलाव सार्च खालामनो हायो www.cit.in आव बेवहाय गासिबो इन्सट्राक्सनखौ होनाय दंखायो। मानो होनबा आं दिनै बेखौ जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय रायजो राजाफ्रा नुवाखैबो जानो हागौ। बेयो सिआइटिआव थानाय हेल्थ सेन्टार हस्पिटाल। बेवहाय सिआइटिनि स्टुडेन्ट आरो माखासे फेकाल्टिफोरनि थाखाय बेखौ खालामनाय जादों। बे हस्पिटाल सोरबाफोर बे सिङाव थानाय फेकाल्टि खामानि मावग्रा बेवहाय ट्रिटमेन्ट खालामनो हायो। बानायदों ब्लग भिडिअ जेब्ला बिटिसि एकर्डआ बिलटि आरो भारत सरकारनि गेजेराव जादों, अब्ला जोङो बे फसंथान बा इन्जिनियारिं कलेजखौ मोननो हानाय जादों। बेवहाय जेरैखिजाया गावनि फिसाफोरखौ फोरोंनो थाखाय राहा लानांगोन। बेवहाय मोजां स्टुडेन्टफ्रा मेट्रिक पास जाखांनायनि उनाव फरायनो थाखाय माखासे सुबिदा होनाय जायो, बेंकनिफ्रायबो होनाय जायो। जेरैखिजाया
बेवहाय मोजां स्टुडेन्टनि थाखाय फेसिलिटि दं। बेनि थाखायनो गाव गावनि फिसाफोरखौ बेयाव फोरोंनो नाजानांगौ जेरैखि जायाब्लाबो।